लोगोफोर दायो आं गुगोलाव थांसिगोन डाइरेक्टलि बिना टाइमखौ वेस्ट खालामाजासेनो जों जल्दि नायसिगोन जे आं खालामसिगोन बेवहाय टाइप खालामसिगोन ससियेल ब्लेड बेखौ नुबायना बे फार्स्ट रेंकआव ससियेल ब्लेड होननाय दं बेवहाय आं इन्टार जाबाय बे वेबसाइटआव बिनिफ्राय फार्स्टआव दं ससियेल ब्लेड बेवहाय क्लिक खालामना होदो ओमफ्राय बियो बिनि अफिशियेल लिंकआव माबायाव थांसिगोन ओमफ्राय नोंथांमोना बेवहाय नैबावहाय माबा टाइप खालामनांगोन जे सोरनि इनकामखौ नायनो आं नायनो नागिरदों जाहैबाय बि बयस बेखौ आं सार्च खालामबाय बेखौनो क्लिक खालामना होदो आरो बियो थांसिगोन फैबाय बियो दा बि बयस चेनेलखौ आं दा मोनबाय आरोना नैबाव ओमफ्राय बेवहाय जों नायनो हागोन बेयाव क्लिक खालामना होबावदो बि बयसनि माबायावहाय ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन बेवहाय नै बि बयसनि भिडिअस जेनाखि रिसेन्टलि आपल'ड खालामजानाय भिडिअ बेखौ जों नुनो मोनगोन ओमफ्राय जों ओरै फैयोब्ला माखासे बिनि चेनेलनि माखासे रेभिनिउफोर आरो माखासे फिचार्सफोरखौ बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि ओमफ्राय बिनिफ्राय नै ओरैहाय गाहायाव नायोब्ला बेवहाय बि बयसनि जेनाखि नैबावहाय भिउस आरो मान्थलि बेसेबां साबस्क्राइबार फैयो बिनिहा मान्थलि बेसेबां भिउसफोरा ओंखारो बेफोर गासैखौबो नुनो मोनगोन जों बेखौ नाया जोङो नैबेयाव डाइरेक्टलि नैबावल' थांगोन आरोखि जों साबस्क्राइबार रेंकफोरबो नायनो हागोन एस्टिमेट मान्थलि अर्निं जेनाखि बिनि मान्थलि अर्निंआ मासाव बियो बेसेबां खामायो जे जुलाइ मासाव बा जुन मासावहाय बेसेबां बिनि इनकाम जादों जों बेखौ नायनो हासिगोन आरोखि बेयाव नायदो 1.2K बिसिम बिनिफ्राय लानानैहाय बियो 18.6K हाइलि बियो बेबायदि खामायो आरोखि जों माखौ नायगोन लवेस्टनिफ्रायसो स्टार्ट खालामगोन आरोखि जों ना 1.2K मिन्स 1200 डलार मान्थलि बिनियावहाय हाबो अके जों बिदिब्ला माबायाव थांसिगोन मा होनो केलकुलेटराव थांसिगोन केलकुलेट 1200 ना बिनि जेनाखि खमसिन मा होनो इनकामनि रेभिनिउ बियो 1200 इन्टु जोंना डलारखौ इन्डिया रुपियावहाय माने कनभार्ट खालामोब्ला बियो 75 सामथिं जायो जों 75 लादो होमब्ला नोंथांमोना नायनो हागोन नै बिनि जेनाखि इनकाम बियो 90,000 जायो आरोखि ना मान्थलि बिनि इनकामा 90,000 बियो 90,000ल' नङा आं बेखौ माने लवेस्टआवसो नायदों नालाय जों बेखौहाय माने एभारेज इनकामाव नायोब्ला नोंथांमोना नायनो हागोन एभारेज इनकामा बेसेबां जागोन बिनिहा आरो थांफिनलायबाय नै लडिंस जालायबाय मा होनना बुंगोन नोंथांमोना नायनो हागोन एभारेज इनकाम हिसाबै बेनावहाय 18 ला 15 हमना लादो 1500 जुदि बेवहाय बेखौ होनानै नैबेखौ 15 खालामोबा बिनि एभारेज इनकामा 1500 बिनिफ्राय जों मा खालामगोन 75 नायोब्ला बिनि एभारेज इनकामा जाहैबाय गेजेरारि इनकामा 1,12,500 बेबायदि इनकाम जायो आरोखि ना बि बयसनि इउटिउब चेनेलनि इनकामा मान्थलियावसो बियो जुदि जों बेखौ इयारलि नायोब्ला ना इयारलि नायनो गोसो नामा नोंथांमोना नायनो हागोन आं खालामना होनोसै आं माबाखौहाय खनसेनो इयारलि इनकामखौहाय माबायाव खालामनोसै दै $1,000 नङालै र' नायनि 1,000 नङालै बिनि माबायानो नै माने मा होनना बुङो बेखौ एभारेज इनकामानो एभारेज लवेस्ट इनकामानो 14,000 खा नालाय 14,000 नायदो 14,000 इन्टु 75 आं बेखौ नायबाय थाला बेखौ नायदो नै मुजो रोजा उजुर लाख निजुत 1,50,000 बेबायदि जायो आरोखि बेनि इयारलि आं बेखौ नायनो थांला जों माबाया जाहैबाय मान्थलियावल' नायनो हागोन आरोखि ना 1500 डिभाइड 75 बेनो 1,12,500
बेबायदि बिनि चेनेला इनकाम खालामो आरोखि मान्थलि अके लोगोफोर आं बेखौ खोन्थाग्रोनो सानो जे आं मोनसे प्रब्लेमनि थाखाय फेस भिडिअ आं बानायनो हायाखिसै माने फेस केम बानायनो हायाखिसै जास्ट आं भइस अभार होनानै बे भिडिअखौ बानायनो सानबाय आरोना मोनसे बाथ्रा आं शेयार खालामग्रोनो सानो जे इउटुबनि जेनाखि अर्निं ना जेन'बा इउटुबनि फैसाया जेन'बा सिगांहाय मान्थनि जेन'बा मोनसे मासनि 11, 12 बेबायदियावहाय हाबोमोन आरोखि ना ओमफ्राय 11, 12, 13, 15 सिम नेनो हागोन आरोखि 15 सिमावहायनो हाबोमोन दा खिन्थु माने एसे आपडेट जाबाय थायो नालाय सिस्टेमफ्रा दा बियो मा जाबाय 21, 22, 23, 24, 25 सिम आरोखि ना 21आव हाबो ओमफ्राय बेनिफ्राय 25 सिमाव बियो बेनि जेनाखि नोंनि मोननांगौ पेमेन्ट ना बेखौ नों 25 सिमाव मोनखागोन आरोखि मोनसे पारपसाव आं बे भिडिअखौ बानायदों जे मा होनो जुदि नोंहाबो टेलेन्ट दङब्ला नोंहाबो जे बेबायदि भिडिअ बानायनो थाखाय ब्लग भिडिअ बानायनो एसे जेन'बा डिफरेन्ट टाइपनि भिडिअ बानायनो नोंनावबो स्किल दङब्ला टेलेन्ट दङब्ला माने नोंबो ओरैनो डाटा आरोखि ना नोंबो माने बै एग्जाम्पलखौ जों नायनांगौ जेरै माने बि भइस मोन बायदिया जेन'बा बेखौ आं पिकआप खालामनानैहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों जे नोंथांमोनखौबो इनकारेज खालामनो बा मटिभेसन होनो जे नोंबो माबा मोनसे फायदा लानो हायो जे बे सिस्टेमाव आं बे टपिकखौ लाना फैदों आरोखि जुदि नोंथांमोना गोसो जायोब्ला माने ओरैनो डाटा आरोखि फरायनायजों लोगोसे माने इउटुब चेनेलफोर बेबायदि माने पार्ट टाइम इनकाम बेबायदि मोननो हागोन नालाय फाइनान्सियेलि नोंनि जेनाखि मा होनो इउटुबावथ' गोबां फैसा दङ नालाय गोबां दङ नों जुदि नोंनाव टेलेन्ट दङब्ला ना नोंनाव स्किल दङब्ला इउटुबाव गोबां थाखा दं आरोखि बेनिखायनो जों मानो ओरैनो थानो जेन'बा जोंबो बेखौ एप्लाइ खालामनो हायोना जोंबो बेफोरखौ खामानिखौ मावनो हायो जों मावनो हायैथ' नङा जुदि नोंनाव टेलेन्ट दङब्ला आरोना अके गाइस नोंसोरो जुदि नोंनि टेलेन्टखौ मोजां माने खामानियाव बाहायनो गोसो जायोब्ला इउटुबा मोनसे जोबोर मोजां प्लेटफर्म आरो लोगोफोर मिथिबायना इउटुबा मोनसे जोबोर मोजां प्लेटफर्म नों बबे निसाव बा बबे निस माने रोखोम माने नों बबे सिस्टेमावहाय भिडिअखौ बानायनो मोजां मोनो नोङो ब्लग ना गेमिं बा कुकिं बेबायदि निसफोराव आरोखि ना नोङो जेराव मोजां मोनो बेयावहायनो भिडिअ बानायनो हायो आरोखि आरो पाब्लिकफोरनो खोन्थानो हायो बेबायदि सिस्टेम आरोखि बेनिखायनो जों ओरैनो थायालासिनो माने भिडिअफोर बानायनानैहाय आपल'ड खालामोब्ला मोनसे नङा मोनसे नोंनि भिडिअफ्राबो जुदि भाइरेल जायोब्लाना नोङो जौगानायनि बा माने अडियेन्सफोर मोननायनि लामायाव दं आरोखि जुदि नों अडियेन्सफोर बा फलोवार्सफोर मोनोब्ला नोंनि लामाया साक्सेसफुलि गेवखाबाय होननानै नों साननानै लादो आरोखि ना अके लोगोफोर जुदि आं एसेबां बाथ्रा बुंला बियो फेस केमबो नङा ओरैनो जास्ट भइस अभारसो ना बेखायनो बे भिडिअखौ बेखिनियावनो दोननायसै जुदि नोंथाङाबो इन्ट्रेस्टेडब्ला इउटुबाव भिडिअ बानायनानै शेयार खालामनो नोंथाङाबो खालामदो ओरैनो डाटासो आरोखि ना बेखिनियाल' शेयार खालामनांगौआ जे बे भिडिअखौ नोंथाङा एसे इनफर्मेटिभ मोनोब्ला अननानै लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लादो आरो शेयार खालामनो गोसो दंब्ला अननानै प्लिज नोंथांमोननि सापर्ट नांगौ जे जोंबो ग्र' जानो हानायफोर बायदि ना जोंबो इसेबां ग्र' जानो हायाखै बेनिखायनो अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो नों जायखौ गोसो जायो बेखौनो मावना होदो अके फना थेंक इउ